एबसुजों सुथुर साननाया बियो मोजां माने वाइस खामानि नङा। एबसुखौ बयबो गावनि आंगो होननानै साननांगौ। एबसुआ बयनिबो थाखाय। एबसुनि सक्तिखौ मिथिनानै बा गोहोखौ बुजिनानैसो बिथाङा गिनानै बा खर' सानानै बेखिनि बाथ्राखौ बुङो होननानै आं सानो। सारेन्डार खालामबाय, सुक्ति खालामबाय, एनडिएफबिया सुक्ति खालामबाय, सारेन्डार खालामबाय। भलन्टियार फर्सआ बै समाव माने माखासे सारेन्डार खालामबाय, माखासे दिनै सामाजिक भाबै सोलिनानै दङ। आरो बे थासारियाव दिनैहाय इउनिफाइड कामान्ड गैलिया, जोंनि ओनसोलनिफ्राय उइद्र' खालामनाय जाबाय, जिहेथु आर्म्सनि बेयाव थासारि गैलिया। खिन्थु जातीय सार्थआव जातिनि बाथ्राखौ लानानै जातियाव जोङो गावस्रालायनाय गैयाबासिनो बोरै जों ज'है इउनाइटेडलि हाबा मावलांनो हायो? आरो जुदि हाग्रामा मोसाहारिया जुदि बुङोब्ला जे एबसुजों रायज्लायनो आरो एबसुखौ जुदि हांख्रायोब्ला, डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा रायज्लायगोन। जातिनि सार्थआव जोङो खुनु मेटारखौनो रायज्लायनो हायो, बेबायदि बाथ्रा गैया, जोंनाव खुनु रिजार्भेसन गैया। बे बाथ्राखौ लानानै जोङो नुदों जे गोबां राजखान्थियारि जे मेल मिटिं आथिखालाव जि सोलिगासिनो दङ, बे मेल मिटिंनि गेजेर गेजेर बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै एबसुआसो आथिखालनि बिटिआर सरकारखौ सालायदों होननानै बेबायदि बिथाङा माखासे माने बाथ्राखौ पाब्लिकआव प्रपागान्डा खालामनानै बुंबाय थानायखौ जों नुदों। आरो बेखौ लानानै जोङो गोबां खेब स्पस्टिकरनबो होबाय। दा बिथाङा मा उद्देश्यजों बुंदों जों मिथिया, खिन्थु दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्थ'यै जोङो बुंनो नागिरो जे एबसुनि जि गोहो बा एबसुनि सक्ति, एबसुआ मा आरो दिनैसिम माहारिनि आरो हारिनि थामोन्था रैखाथिखौ लानानै गेरेमसा हारि दानाय, आलादा रायजोनि बड'लेण्डनि दाबिखौ लाबोनानै जिखिनि जोङो सोमावसारबोबाय, बिथाङा बिनि सायाव गोथौयै आरो गुवारै मिथियो। एबसुनि सक्तिखौ मिथिनानै बा गोहोखौ बुजिनानैसो बिथाङा गिनानै बा खर' सानानै बेखिनि बाथ्राखौ बुङो होननानै आं सानो। खारन बिथाङाबो मोनसे समाव सासे संग्रामि दैदेनगिरिमोन। बिएलटि आरो एबसुनि सोमोन्दोआ बिदा फंबाय, आङो बेखौ रावबो बुजियै गैया। बिथांमोना गनतान्त्रिक आन्दलन माने माने आर्म स्ट्रागल खालामदों, एबसुआ गनतान्त्रिक आन्दलन खालामदों। हाग्रामा महिलारि आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। आथिखालाव प्रमद बर' आरो एबसुनि सोमोन्दोआबो माने बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। दा 2003 सनाव आरो 2005 सनाव हाग्रामा महिलारिखौ सुक्तियाव जिहेथु बिथांमोना साइन खालामबाय, बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद, गासै बर' माहारि आरो बिएलटि ज' लोगो नांनानै पावाराव लाबोदों, जाहाथे सुक्तिनि खामानिखौ मावफुंनो हायो। आरो 2020 सनाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' माहारिजों जयैनो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एनडिएफबि, एबसु आरो इउबिपिएलनि जि गोरोबथा, बेयाव प्रमद बर' बिथांमोना जिहेथु सुक्ति खालामदोंमोन, माने गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारि बिथांमोनखौ सुक्ति मावफुंनायनि थाखाय पावाराव लाबोदों। दा बयहाबो मोनसे मोनसे टाइम थायो आरो बे टाइमाव बयखौबो जोङो रायजो राजाया सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय स्कप होदों। दा बेखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों, आं सानो जे बेफोरनि खुनु माने बेबायदि थल गैया आरो बिनि खुनु माने जुक्ति दं होननानै आं सानाखै। आङो बिथांखौ आपिल खालामदों जे हारि दानायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ, हारिनि जाति सत्तानि थाखाय हाबा मावनांगौ, जातिय कसनि थाखाय हाबा मावनांगौ। आरो बिथाङा मोजाङैनो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावनो हायो, मा मावनो हाया। आरो बेखायनो बै समाव ज' ज' आन्दलन खालामबाय, बिटिसि सुक्ति जाबाय 2003 सनाव। आरो बेयाव क्लियार काट मोनसे बुजा बुजि दङमोन जे बिएलटिआ बिथांमोना आर्म्स ग्रुप हिसाबै बिथांमोना साइन खालामगोन, एबसुआ नेक्स्ट फेजनि आन्दलननि थाखाय जोङो बेयाव सहि खालामा। बेखौ लानानैबो मालाबा राजनिति जानाय जों नुनो मोनो, मालाबा बेखौ लानानैबो माने पलिटिकेल डायलग होनाय नुनो मोनो जे एबसुआ सहि होआखैमोन। बे मोनसे बुजा बुजि क्लियार काट जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो जेखौ फोरमायदों। आरो 1993आव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि जि समाव सुक्ति खालामदों, बै समनि जायफोरो एक्स भलन्टियार फर्स, दिनै जोंनियाव 8-10 हाजारनि लिस्ट दङ जायफ्रा ब्लाड बन्ड साइन होदोंमोन। आरो बिथांमोना दिनै बुंदों जे 93आव जेला सारेन्डार जाबाय, गोबां हाजार हाजार जोंनि जायफोर संग्रामि माने रिभलउसनारि जायफोर वार्कार बा एक्टिभिस्टफोर दंमोन, बिथांमोना। बेयाव सारेन्डार खालामाखै आरो रिहेबिलिटेसन 2 लाख थाखाखौबो लायाखै। कारना जाबाय जे नेक्स्ट फेजनि आन्दलनखौ लांबावनांगौ, बे मोनसे बुजा बुजि। दा बेखायनो जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों, बिनि खुनु माने बेबायदि जुक्ति दङ होननानै आं सानाखै। बिथाङा गावनि राजनैतिक उद्देश्यनि थाखाय खोथाफोरखौ बुंदों। आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने आपिल खालामदों, जि मोनसे पिस आरो इउनिटिनि बाथ्रा दिनै रायजो राजाफ्रा बयबो लुबैयो, बयबो हास्थायो। दिनै गोजोन सारेन्डार खालामबाय, सुक्ति खालामबाय, एनडिएफबिआ सुक्ति खालामबाय, सारेन्डार खालामबाय, भलन्टियार फर्सआ बै समाव माने माखासे सारेन्डार खालामबाय, माखासे दिनै सामाजिक भाबै सोलिनानै दङ। आरो बे थासारियाव दिनैहाय इउनिफाइड कामान्ड गैलिया, जोंनि ओनसोलनिफ्राय उइद्र' खालामनाय जाबाय। जिहेथु आर्म्सनि बेयाव थासारि गैलिया, दिनैहाय आर्म्स फर्सेस स्पेसियेल पावार गैलिया, आर्मि केम्पफोरा उइद्र' जाजोब्बाय आरो दिनै मोनसे नर्मेलिसि फैबाय। जोंनि गेजेराव जि बिदा फंबायनि फ्रेट्रिसाइडेल किलिं दङमोन आन्दलननि समाव आरो आन्दलननि उननि समावबो, पलिटिकेल जि फ्रेट्रिसाइडेल किलिं आरो भुल बुजाबुजिनि थाखाय हिंसा हिंसि थासारियाव जि फ्रेट्रिसाइडेल किलिं, बे थासारियाबो दिनै गैलिया। जों बयबो बुजिबाय जे जोङो बुथारलायनानै फोजोबलायनानै हारि मोनसे दानाया बे माने मालाबाबो माने राइट बाथ्रा नङा बा राइट खामानि नङा। जों ज'है खौसेयै हाबा मावनांगौ। आरो बेनिखायनोथ' ना हाग्रामा महिलारि जि टाइमाव बिथाङा बिटिसिनि चिफ दङमोन, बै टाइमाव बिथाङानो बड' नेसनेल कनभेनसननि गेजेरजों 54था आफादखौ लानानै बिथाङा पिस इनिसियेटिभ आरो इउनिटिनि थाखाय स्ल'गान होदोंमोन। बे इनिसियेटिभाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो समर्थन होदों। जों बाहेरायाव दङमोन, खिन्थु जोङो बे इनिसियेटिभखौ सापर्ट खालामदों। दा बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि तारिखआव पिसआ दिनै फैबाय बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों आरो दिनै बयबो बिटिआरखौ गोजोननि मोनसे ओनसोल होननानै मोनसे रिकगनेसन होबाय। खिन्थु जोंनि गेजेराव जे ग्रेटार इउनिटिनि बाथ्रा, पलिटिकेल डिफारेन्सियेसना थानो हानाय, पलिटिकेलि जों डिभाइडेड थानो हानाय, खिन्थु दिनैनि समाव जोंनि आपिला जाबाय जे बिदा फंबायनि जि सानलायनाय सोमोन्दो, बेखौ मजबुत खालामफिननानै राजनैतिक भाबै जोङो गुबुन गुबुन दलाव खामानि मावगोन, बे आलादा दिग। खिन्थु जातीय सार्थआव, जातिनि बाथ्राखौ लानानै जातियाव जोङो गावस्रालायनाय गैयाबासिनो बोरै जों ज'है इउनाइटेडलि हाबा मावलांनो हायो। आरो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि बुङोब्ला जे एबसुजों रायज्लायनो आरो एबसुखौ जुदि हांख्रायोब्ला, डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा रायज्लायगोन। जातिनि सार्थआव जोङो खुनु मेटारखौनो रायज्लायनो हायो, बेबायदि बाथ्रा गैया। जोंनाव खुनु रिजार्भेसन गैया। बे ओरै नङा जे राजनि थाखाय सोरजोंबा रायज्लायगोन। जोंनि बाथ्राया जाहैबाय जाति सार्थ, माहारिनि थाखाय, माहारिनि थामोनथा रैखाथि आरो माहारिबादनि थाखाय। दा बेखायनो जोङो खावलायदों जे बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ पाब्लिकलि बुङो, पलिटिकेल माइलेज लानायनि थाखाय बिथाङा बिनिफ्राय जानगाराव थायोबा जोङो गोजोननाय मोनगोन। आरो बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि जे शक्तिसालि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बे आफादखौ बदनाम खालामनाया मोजां नङा आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै दोनलांनांगोन। दैदेनगिरिया फैगोन, सोलायगोन, दैदेनगिरिनि प्रायरिटि गैया बेयाव। प्रायरिटिया जाबाय आफादनि प्रायरिटि, प्रायरिटिया जाबाय जातिनि प्रायरिटि। दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों, बे बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गावखौनो संयम जानानै बेफोरबायदि बांसावनायखौ जाहाथे बियो खालामा, जोंनि आपिल। आरो इउनिटिनि थाखाय खामानि मावनांगौ। दिनैनि थासारियाव बयनिबो जि भइस, जोङो गोबां दैदेनगिरि, एक्स भलन्टियार, एक्स एनडिएफबि, एक्स बिएलटि, एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो बर' थुनलाइनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायनानै मोनदों। बयबो बुंदों जे क'क्राझार लकसभा समस्थियाव 10 बोसोर जों बन्सित जाबाय, 10 बोसोर जोङो गादब जाबाय, 10 बोसोराव पार्लियामेन्टआव बर'नि खोथाया फंसेबो सिखारासै। बे बाराव क'क्राझार लकसभा समस्थियाव बर' मानसि देरहालांनांगौ। दा बेखौथ' जों बयबो स्पस्त मिथिखानाय, बे जोंनि माने क्लियार काट बयनिबो बुजिनाय। बर'निनो मोननै आफादा जुदि गावजों गाव नांलाय खमलाय जायोबा, गावजों गाव गावस्रा गावस्रि जायोब्ला, गावजों गाव जुदि फेर फाथिलायोबा, बर' देरहालांनायनि सिमाङाथ' 10 बोसोराव सोरबाया रुलिङाव दङमोन, सोरबाया अपजिसनाव दङमोन। रुलिङाव थानायाबो जेनदों, अपजिसनाव थानायाबो जेनदों। दा बेखायनो बेफोर बाथ्राफोरखौ ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो साननानै बयबो हाबा मावनांगौ। पावारा दिनै दङ, गाबोन गैया आरो जुदि रायजो राजाया अनोबा मालाबा फैफिनगोन। दा बेखौ लानानै जोङो जुदि गावजों गावनो बेसेबां नांलाय खमलाय, गावजों गावनो जुदि मुगैलायनाय बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ जुदि मावोब्ला बा रायलायोबा, जों बेखौ मालाबाबो गोजोननाय मोना। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्त जे जोङो मालाबा जोङो सेसा बादि खारगोन आरो मालाबा जोङो खासेव आरो साम' बादि मानबायनानैबाबो जोंनि अबजेक्टिभ, जोंनि थांखियाव सहैगोन। आरो एबसुआ शक्तिसालिखायनो दिनै भारतनि सा सानजा भारतनि आसामनि गासैबो सरकार बेसरकार बिथांमोना गियो। आरो जोंखौ फेक्टर होननानै सानो। एबसुआ फेक्टरखायसो दिनै बयबो नोजोराव गोलैदों। एबसुआ दुरबल मोनबा राव मोनफ्रोमबो सुक्तिखौनो सनमान आरो मर्यादा होनांगोन। 93नि सुक्तिखौ डिनाउन्स खालामदोंब्लाबो बियो जोंनि मर्यादानि मोनसे बिगिनिं, मोनसे दरखौ खेवजेननाय मोनसे सुक्ति। 2003याव जोङो सिक्स सिडुल, जोङो एमेन्डेड सिक्स सिडुल जोङो लाबोनो हादों बयनिबो नाजानायजों आरो बे जोंनि मोनसे ग्रेट इन माने एचिभमेन्ट। बे सिक्स सिडुलखौ बिथा खालामनानै 2020आव जिखौ 93आव जोङो हायाखैमोन, 2003यावबो सनितपुर बिश्वनाथखौ जोङो सम्भब होननानै सानाखैमोन, असम्भब, इम्पसिबोल होननानै सानदोंमोन। 2020नि सुक्तियाव जों बेखौ दिनै मावफुंफैनो हाबाय आरो दिनै इनिसियेटिभ हिसाबै जागायजेननाय बाउन्डारि कमिसन, आसामनि माने सरकार, बिटिआर सरकार, एबसु, जोंहा भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव वारी बिथाङाबो कमिसनाव मेम्बार हिसाबै स्ट्रं मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों। बे कमिसना जोंनो मोनसे लामा होबाय, बे सुक्तिया मोनसे लामा होबाय जे सनितपुर बिश्वनाथखौ सोनांगौ। आरो बेबायदिनो 41 गामि हाबबाय। गामिया बेजों जोङो सन्थुस्थ' जायाखै, गामि हाबबावनांगौआ आरोबाव 90% दंबावो। दा बिनि थाखाय जोङो फेस मेनाराव जों खामानि मावनांगोन। दा बेखायनो बिटिआर सुक्ति, बिटिसि सुक्ति, मोनफ्रोमबो सुक्तिया सनमानजनक, मर्यादापुर्ण। माबा नङा माबा मोनसे पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल गोदान मोनसे जोंनो माने राइट्स आरो जोंनि अधिकारखौ लाबोनानै होफैदों। सेम केटेगरियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो एक्सक्लुसिभलि बर' डमिनेटेड एडमिनि अट'नमास मोनसे सिस्टेमाव बेयाव जोङो एनाउन्समेन्ट मोनसे आरो बेयाव मावजानांगौ आरो लोगोसे BTR ओनसोला गहपुरसिम जिहेतु एक्सटेन्ड जाबाय, सेटेलाइट जादों, खिन्थु बेखौ कन्टिनिउवास खालामनांगोन। बिनि डिउटि, रेसपन्सिबिलिटि, बे एबसुनिल' रेसपन्सिबिलिटि बिदि नङा। जोंथ' लामा एवस्रांनानै थांगासिनो, जोंखौ बयबो मदद होनांगोन आरो बयबो मदद होयोब्ला बे खामानिया माने इम्पसिबोल होननाय खुनु बाथ्रा गैया। दा बेखायनो गामि सोसननायनि गेजेरजों, 60था समस्ति बांहोनायनि गेजेरजों मर अट'नमासनि जे केटेगरि, बे लेभेलाव जों लांनांगोन। लेजिसलेटिभ, एक्जिकिउटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ, फाइनान्स पावारखौ जों बारायनांगोन। आठथा डिपार्टमेन्ट जि गोदानै मोनदों, बेखौ जों सोसननांगोन आरो डाइरेक्ट फाइनान्सखौ जों खालामनानै लानांगोन। इनस्टिटिउसनफोरखौ, इनफ्रास्ट्राकचारखौ जों जुदि बानायना लाजोबनो हायोब्ला पेकेजनिफ्राय डेफिनेटलि बिटिआरआ ओरैबायदि माने सा सानजा भारतनि बा भारतनि मोनसे सिक्स सिडुल जागोन, जेराव लार्जेस्ट पपुलेसन थानाय माने काउन्सिलनि लेभेलाव बा मोनसे स्टेटनिख्रुइबो सिक्किम, गवा बा मेघालय बा गुबुन गुबुन स्टेटनि मिज'रामनिख्रुइबो जोंनि पपुलेसना बारा जागोन, एरिया, जग्राफिकेल एरियाबो गुवार जागोन। दा बेखौ लानानै उननि सिमांखौ जों नुदों आरो उननि सिमाङा जाबाय गेरेमसा माहारि दानाय बड'फानि आदर्श, आइडिअल'जि, प्रिन्सिपालजों आरो लोगोसे बड'फानि फिल'सफिजों मास्टार रेस आरो आल्टिमेट जोङो टारगेटआव थांनाय। दा बे जोङो इनिसियेटिभखौ लानानै इयुन जोलैया खामानि मावगोन। एबसुआ दिनै खामानि मावबाय थादों निस्थाबान जोङो सासे सासे कर्मि हिसाबै। गोजोन्थों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন। বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেঞ্চিয়ে festival loan and exchange offer দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পচন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লেটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ এন 150খনো পোৱা যাব। দাওহাৰু অটো এজেঞ্চিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি, ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেঞ্চিৰ লগত শ্ব'ৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্ব'ৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, দুটা helmet free, free এছিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193ত যোগাযোগ কৰক।